दायो आङो दंफैयो थुलुंगाफुरियाव। दा बाहाय आङो नायनो नागिरदों थुलुंगाफुरियाव बड'फाखौ फबनाय जायगायाव दा बाहाय माबायदि जानानै दं जायगाया आङो नायगोन। नोंथांमोननोबो दिन्थिलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेहाय नै गेट गोदान खालामगासिनो दङ, दासो बानायगासिनो दं आरो गेटआ नै। जायगाफ्रा बिराद मोजां नै बेरायनो, माथो बिबार बारि नै बेरायनो मोजांथार जायगाया नै। आदा जर्दाना बड'फाखौ, बर'नि बिफा बड'फाखौ खुलुमनो थांबाय। बेनो जाहैबाय बड'फाखौ फबनाय मेन जायगाया बेनो आरो नै बाहायनो फबदोंमोन बर'नि बिफा बड'फाखौ। दा बाहाय जोङो बेखौनो नायफैदों आरो नै। दा बिराद मोजां साजायनानै दोनदों नै। दा ओरै मा मा दङ नायलांनो। दा नै बाहाय बेबायदि साजायनानै दोनदों नै। दा नै बैहाय बड'फानि मुसुखा दं आरो बाहाय नै गोबां सावगारिफोर लादों नै। दा नै बाहाय बिराद मोजां नुयो आरो जायगाफोरखौ, बेरायफैनो मोजां। नायफै नोंथांमोनाबो फैयोबा मालाबाफोर दतमायाव फैयोबा नैबे थुलुंगाफुरि जानाखि बड'फाखौ फबनाय जायगा, बेयाव फैनो हागोन नोंथांमोनाबो। दा नै बाहाय फट'फोरबो लानो बिराद मोजां, गोबां मानसिफ्रानो बेरायफैदों नै। थांबावनो र' मा मा दङ नायलांनो। मा मा दङ? बेयाव दालां दङ, ओमफ्राय बाव दालाङाव ना दंबावो। ना? औ, बेसे बुरजा दं नाया? हा? बेसे बुरजा दं नाया? गोजा गोथां मेरला दंमोन सिगां, ओमफ्राय दा दंना गैया मिथिया। र' थांगासिनो र'। दे नोंथांमोनाबो नायलांबादो। बेवहाय नै दालाङा बेनो नै। दैया गैला नामा? दैयानो गैया माथो, ना गोजा गोथाङा बोरो? दै राननायखाय गैलानो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। नैबे गेट गोदान, गेट हाबा बिराद मोजां जासिगोन नै। गोजोनथोंसै, थेंक इउ।